don't cry. Hey guys, welcome back to my YouTube channel Logofer. Logofer, दा थांगासिनो आङो क'क्राझार। गासै मिथिखागौ नङा होमबा दिनै जाबाय 18 नभेम्बर जुबिन गार्गनि बार्थडे। लोगोफोर बेयाव माने बिराद गिदिर मोनसे प्रग्राम लादों क'क्राझारनि बे आइटि पार्क खाथियाव आरोना। दासान्दिथ' गासै मिथिखाबाय जानांगौ। बेयावनो आंबो थांनो थाखाय माने लाहार फाहार आरोना। माने जों दिमाकुसिनिफ्राय सिंगार ग्रुपआव थांफागोन आङो। जेरैबायदि जोंहा आब' दङ निता आब', जुरि आब', बेजों लोगोसे कपिल दा सब माने जोंनि उदालगुरि जिल्लानि सिंगारफोरजों माने थांनोसै आरो टु क'क्राझार रोजाबनो मायाबिनि 25,000 मानसिफोरा मायाबिनि दिनै रोजाबगोन जुबिन गार्गनि नामाव, जुबिन गार्गनि बार्थडे हिसाबै। मोनसे माने रेकर्ड आरोना बियो मोनसे सिंगारनि थाखाय बिदि माने जायाखैमोन, आं नुवाखैमोन दै। माने वर्ल्डआवनो जायाखैमोन बिदि मोनसे सिंगारनि थाखाय ट्रिबिउट खालामनो थाखाय 25,000 मानसि जयै माने गान रोजाबनाय। माने मा बुङो दा इट्स रेकर्ड। लोगोफोर दायो बेयाव थांगासिनो। दायो बाजिगासिनो टाइमा 5:30। दिनैसो आं बेसेबां फुङाव उथिदों आरोना नै आलायारन जाबाय। आलायारन माने एसे ओंखारबाय ओंखारनायालाय साना। लोगोफोर लेट्स स्टार्ट आ भिडिअ। खानायखौ दा सुदुं आं एसे रानाखै, रानलांगोन बियो। लोगोफोर दायो थांसै नङा होमबा दायो ओंखाम एसे जानाय आङो, ओंखाम जानानै पुरा थांसै डेम'क्रेसि। ओमफ्राय सिदा बासाव थांगोन जोङो। जाय जाय फैदों निस्सय लोगो मोनगोन ना। लोगोफोर गुड मर्निं आंनिफ्राय नै बोरिया जारौरौ जाबाय साना। थांदो ने थादो क'क्राझार जोंनिया गारिया सहैबाय। निता आब' नै हेल' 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 क'क्राझार जायगा लेट्स गो लेट्स गो। थांफानो लुगैदों जाय मुवा ने हाजोआ नै सां समायना वाव। लोगोफोर नै बाहाय सहैबाय दिमाकुसि। नैबे जाबाय दिमाकुसि आबसु अफिस। हेल' खुलुमबाय खुलुमबाय नोंथां। थांनोसै क'क्राझार रेडि। दायो जोंनि बासआ रेडि जाबाय। नालाय गान जानानै फैदों नै जादों नै खुलुमबाय खुलुमबाय। लागाय सिदा क'क्राझार ना ada क'क्राझार नै मोनसे ada Kopilda Singgar Party जिंदाबाद। लोगोफोर नै दायो सफैबाय पाठशाला नै जोंनिया अल बड' आर्टिस्टनि माने अल बड' सिंगार्सनि बास। पुरा दामि बास आरो बियो अल बड' सिंगार्सनियाव माने अनलि गासिबो नङा जोंनि माने उदालगुरि जिल्लानि आरोना अनलियाव गासिबो जागासिनो र' देखागासिनो सोर सोर मा जायाखैना। लोगोसे सोर सोर दङ एसे खिथिनि आङो जोंनिया सिंगार्सफोरखौ। हाय सा लोङो आं जागोन जादो नै निजा दोङो दिमाकुसिनि सनजित भाइ आदा कपिल आदा मोनसोम। मा जादों जानाया परथा निजाबो नै अल सिंगार्स नै सोमखोर आदा दोङो इखि नै कामाख्या खाव मा जादों परथा गासिबो परथा आंनियाल' सालायनि फैसा गैया लाङा मा जादों परथा। दा लोगोफोर नै सफैबाय जोंनि ग्रुपफोरा हेल' गार्ल्स फैसा 500 मोनदों ना मा होनो? Oh my god नियम मोना गासै 3 लाख मानसिनि गेदारिंनि बाजेट नैयाव
3 लाख मानसिनि आरो ना गासै ओमफ्राय रोजाबगोन माबा 28,000 आरो ना थ' नायनोसै थ' नै थांगासिनो दायो आरो 1 किल'मिटार दंबावो जोंनि ग्रुपआनो लोगोफोरनाय सफैबाय सासे जुबिन 25,000 गारां सासे मोनसे गोसो नै मोनहैनोसै आरो 1 किल'मिटार नै स्टुडेन्टफोरा नैबेनो मेन गेटआ मेन नङा मबाइललाय मोनहैसिगोन आरो ना बिथाङाबो आइटि पार्कआ नै नालाय मारै माय मोजां खिनांगौ नैबे जादों नैबे जेनेबा गिन्जि गाननाय आरो जेनेबा न' थायोमोन नैबे बरिया सेलुट जायाखिदो नै नैबे जायाखै बरिया ब्र' लोगोफोर नै सफैबाय जागायाव ओरैबायदि मानसि नै फुरा माने आरो मेन फिल्डआथ' माने मानसि फुजा जोब्बाय बेफोरदि नै थांगासिनो जों नै नेगासिनो नेनानै लोगोफोर नै सफैबाय नैबे जाबाय मेन स्टेज नै जों गाखोबाय नै मानसिफोर नै आसुरित मानसि नै लाख मानसि फुरा नै नैबे जाबाय मेन स्टेज नै नियाव दोङो सलिका मेदाम नै लाइटआ আমাৰ মঞ্চৰ সোঁফালে বহু ঠাই খালী হৈ আছে সেই ঠাইখিনি খালী হৈ থাকিলে नेक्स्ट गानावनो जागोन मायाबिनिया नेक्स्टआव সকলোকে ধন্যবাদ কৰিছোঁ জয় জুবিনা लोगोफोर नै नैबेनो जाबाय बार्थडेनि 53 इयार्स दायो हाग्रामा सारा दायो सावसिन केन्डेलखौ नै केन्डेल सावगासिनो दायो जुबिन गार्गनि बार्थडेनि 53 Happy birthday, Zubin! जय जुबिन दा हेपी बार्थडे Let us all sing. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday dear Zubin Garg Happy birthday to you. এইটো পুৰা ভূমি তোমাৰ এই সুৱৰ্ণনাথ हाग्रामा सारा एसे सोदों আহতলৈ উপস্থিত হ'ব পৰা আমাৰ জয়ন্তমূল্য বৰুৱা ডাঙৰীয়া কেবিনেট মন্ত্ৰী আসাম আৰু উপস্থিত আমাৰ চৰণ বড়ো ডাঙৰীয়া কেবিনেট মন্ত্ৰী আসাম আৰু আমাৰ ডেপুটি চিফ জহৰ দৈমাৰী ডাঙৰীয়া বা এই জুবিন ডাঙৰীয়াৰ যিটো মেমৰিয়েল পাৰ্ক ইয়াত মানে আমি বিভিন্ন এক্টিভিটি আমি ৰাখিও এই পাৰ্কটো আমি বনাওঁ তো নিশ্চয় আমি এই পাৰ্কখন এক বছৰ মেক্সিমাম এক বছৰৰ ভিতৰত আমি কমপ্লিট কৰিম বুলি আমি ভাবিছোঁ আৰু এই পাৰ্কত কোকৰাঝাৰ জিলাৰ যিমান ছাত্ৰ ছাত্ৰীসকল আছে সকলোকে ফ্ৰী এণ্ট্ৰি কৰি দিয়া হ'ব দেই কোনো ফিজ নালাগে সকলো ছাত্ৰ ছাত্ৰীসকলক এই পাৰ্কত ফ্ৰী एंट्री बिथाङा जाबाय मानगोनां गौतम ब्रह्म सारनि फिसाजो नै आब' ग्रेसि ब्रह्ममोन ना औ माने बर'नि लेजेन्डारि सिंगारनि दायनि जागायनोसै माबाया जाथारनोसै just 5 minutes total 25,000 people are gathering here সেইটো যদি আমি record জাগলি world record আমাৰ যুৱক যুৱতী আছে Siri, Siri.
Ini tinai. Ada macam kita lighting. Ni aku kasih 25,000 masih dah kasih deh. Dari start sampai 25,000. Sini sok.
जोब्बाय गासैनो जोंनिया साथामा बिब' साथाम गाबजोब्बाय दिनै don't cry मानो गाबसो वर्ल्ड रेकर्ड लाइफआव बिदि आरो बेलेग सिंगारनि थाखाय बिदि आं सानो मालाबा जानाय नङा 25,000 मानसि केपचार जागोन गान रोजाबनाय फर जुबिन दा फर दिस लेजेन्ड थ' लोगोफोर नै दायो जोब्बाय मानसिफ्रा थांनो हमबाय गासै 25,000 मानसि रेकर्ड वर्ल्ड रेकर्ड थ' लोगोफोर दिनै नुवा मोनसे फैनानै बिराद मोजां नांबाय आरोना ओरैबायदि मोजां नांबाय माने बुंनो राव गैया माने मा बुंनो रावानो गैया थ' लोगोफोर फैनांसिगोन नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसे